दिनै चिरां जिल्लायाव बिटिआर सरकारनि मावफुंनो लानाय हाबाफारिनि सायाव गोनां बाथ्राखौ बुंथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया। बोसोरै दैज्लां बोथोरनि समाव दैबानाजों हा खुरखानायनि जाहोनाव सुबुंफोरनि जेंनायाव गोग्लैनायखौ बोस्रांनो गोनांथार हाबाफारि लादों बिटिआर सरकारा। दिनै हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया आइ दैमानि हा खुरखानायखौ होबथानो प्रटेक्शन बेखेवनाय समाव सौहैनानै सरकारनि हाबाफारि लानायनि सायाव गोनां बाथ्राखौ फोरमायथियो। बिथां रनजित बसुमतारिया बुंदों, आसाम सरकारनिफ्राय मोननाय 1,15 लाख रांनि हेफाजाबजों बिटिआर सरकारा प्रटेक्शन होनाय खामानिखौ दिनै बेखेवगोन। बे प्रटेक्शनखौ होनो हायामोनब्ला आइ दैमाया बेंटल ओनसोलाव गाज्रियैनो गोहोम खोख्लैगौमोन होननानै मावफुं सोद्रोमाया बुंबावो। बिटिआर ओनसोलाव बोसोरै नुजाथिबाय थानाय दैनि जेंनाफोरखौ बिटिआर सरकारा फोजोबस्रांनायनि थांखि लादों होननानैबो बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बाथ्रा होयो। रायजो राजाफ्रा आइ दैजों खुरखाजानानै बारि बागान हा हु सम्पथिया सिलिंखार जाबाय। नाथाय दिनै नोंथांमोननि गभर्नमेन्ट जानाय लोगो लोगो मोनसे प्रटेक्शननि खामानिखौ दिनै स्टार्ट खालामगोन। माबायदि नोंथांमोना थांखि लादों जेनेबा बेजों होबथानायनि राहाखौ? ओरैनो थांनाय बारनिफ्रायनो जोङो प्रटेक्शननि खामानिखौ मावबाय दंखायो। थांनाय बाराव बुरिजाराव प्राय 1 crore कंक्रिट वालखौनो बाउन्डारि वालखौ माबा दैमायाव वालखौनो होदों जोङो। मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिआर सरकारानो होदोंमोन। दा आसाम सरकारनिफ्राय जोंनि सरकारा 1,15 लाखनि नैबे जिअ' बेग जाबनाय जा प्रटेक्शन बे प्रटेक्शनखौ होनो थांगासिनो दङ आरो बेखौ दिनै बेखेवगोन। बेखौ जुदि होनो हायामोनब्ला बेंटलनिफ्राय ओरैजाय दै हाबनानै खासिखत्राजों आइ दैमाया बोहैनाया फ्राय 100% जाबायमोन देग्लायनि दिनाव। आरो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय हरनाया लेट जायोब्ला जोंनि बिटिआर सरकारनिफ्रायनो मावनो थाखाय जों थियारि जाबायमोन। ओंखायनो आसाम गभर्नमेन्टआव जेराव जोंनिबो लाइन सरकार दंखायो, आं जोंनि मानव गेदेर इउ जि ब्रह्म बिथांनि दैदेननाय आसाम गभर्नमेन्टआव थाहैनानै मानव गेदेर चिफ मिनिस्टारखौ धन्यबाद होदों जों बिटिआर सरकारनि जानानै। जोंनि जा दैनि जेंना बिटिआराव मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवनो दैनि जेंनाया खोब बारा आरो बेनिख्रुइ बारासिन जोंनि चिरां जिल्लायाव निसिमाया दैजोंनो फ्राय माने बुख्रुबजानाय मोनसे हालाम जानानै दङ। बेखौबो जों ग्रेजुवेलि फोजोबनायनि थांखि लादों। फार्स्टआव निसिमानि जा कानेक्सन रड कानेक्सन बेखौ फैगोन बोसोरनि गेजेराव फोजोबनायनि थांखि लादों चिफ मिनिस्टारा। नांगोल दैमायावहाय दालां होनाय जासिगोन फैगोन बाराव। गतिके जोंनि जा खामानि बोसोरनि गेजेराव जा मावनो हादों जों मावगासिनो दङ। बेखौ लानानैनो अपोजिसना गावसोरनि 17 बोसोरजों जोंनि बोसोरनिखौ रिजायनो नागिरो जों जेबो मावनो हायाखै होननानै। खिन्थु नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों समाजा नुगासिनो दङ, रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ जोङो बेसेबां स्पिडआव दावखोगासिनो दङ। बेसेबांसो ओनसोल बेयाव सिलिंखार जादों? 1000 हेक्टर हाया दा सिलिंखार जानानै दङ। अब्लाबो देग्लाय 12 किल'मिटार इम्बेंकमेन्टखौ होनाय जागोन। बेजों जथेस्थ' सेफ जागोन। सार, बुंनो थाङोब्ला नैबे दैनि समस्याया बेराफारसेल' नङा, फारनै साइडआवबो ना बथ साइड। मा डिसिसन लानाय जादों? बथ साइड जेरै माबायावहाय जोंना बोरसि दैमानि थाखाय 250 कौटि फैबाय गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय। नैबे दैमानि थाखायबो मोनसे प्रजेक्ट लागासिनो दङ, आइ दैमानि थाखायबो। आरो बेल' नङा, संकस दैमानि थाखायबो प्रजेक्ट लागासिनो दङ। गतिके प्रजेक्टफ्रा ग्रेजुवेलि जालांबाय थागोन। देग्लायनिफ्रायथ' बोरसि दैमानि बे 250 कौटिनि खामानिया जागायजेननायनि लामायाव फैबाय।